दुलाराय बाथौ गुथुमा नलबारि जिल्ला गौथुमनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ बरायदों। तामुलपुरनि जामगुरियाव थानाय बा राजा बाथौ आश्रमाव परमेश्वर ब्रह्म आरो सानसुमा खुंगुर बड'सा दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमा नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबानगिरि महरै सायख'जानाय बिबानगिरिफोरखौ बरायदों। लोगोसे फैगौ 28 जानुवारि मागो दाननि नैथि मंगलबार खालि बाथौ फुजाखौ धोरोमारि नेमखान्थि बायदियै मोनफ्रोमबो जिल्लानि बाथौ धोरोम सिबियारि गामिफोरखौ बाथौ फुजा खुंफुंनो खावलायहरदों दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तेश्वर बरगयारिया। बे हाबाफारियाव नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि प्रेम कुमार बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि गपाल रामसियारिजों लोगोसे गासै 30 बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। लोगोसे नलबारि जिल्लायाव बाथौ धोरोमखौ फोसावनायाव मैखोमै बिबान लागोन आरो फोसाबनायाव खामानि मावगोन होननानै फोरमायदों नलबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबान मोननाय गाहाय नेहाथारि गपाल रामसियारिया। दुलाराय बाथौ गौथुम सरकारजों गनायथि मोननाय परमेश्वर ब्रह्म आरो सानसुमा खुंगुर बड'सा दैदेननाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि जामगुरियाव मोनसे मेहेरगोनां मावसुमा आफाद लानाय जादों आरो बेवहाय थांनाय 2024 मायथाइनि नभेम्बरनि 1 खालार खालि नलबारि जिल्ला बाथौ गौथुम दानाय जादोंमोन आरो बिथांमोनखौ बयखौबो जोंनि गाहाय मावखुलियाव लिंहरनानै दिनै आर'नाइ गांसे गांसे होनानै गनायथिलाय होनाय जादों आरो बिथांमोननो मावनायनि जि गिलिर बिबान बे बिबानखौ बानस'नो थाखाय बिथांमोननो बिबान गथायनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै मेहेरगोनाङै मोनसे थांखि लाबावनाय जादों 2025 मायथाइनि फैनो गोनां जोंनि बाथौनि गोथार सान 28 जानुवारियाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा गागि आफादा बे गाहाय मावखुलियावनो गाजा गोमजायै खुंगोन आरो लोगोसे बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा फोथायग्रा अनसायग्रा आइ आफा रायजो राजा बाथौआरि बिथांमोनखौ आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो गावबा गाव बियाब आरो जिल्लायाव गाजा गोमजायै खुंथों ओरै होननानै जों बिथोन हरनाय जाबाय आरो बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। माबायदि खुंफुंनायखौ लुबैयो? दुलाराय बाथौ गौथुमा जेरैहाय गुबुन गुबुन हारिया गावबा गाव धोरोमनि जि सान बेखौ जेरैहाय गाजा गोमजायै फालियो जेनेबा मुसलमानफ्रा जेरै ईदखौ फालियो ख्रिस्टानफ्रा जेरैहाय ख्रिस्टमासखौ गाजा गोमजायै फालियो जोंनाबो गासै बाथौआरि रायजो राजाखौ बेबायदिनो बयबो गामि बियाब आरो जिल्लायाव गाजा गोमजायै खुंनांगौ होननानै जों खावलायदों। जों नुनो मोनबोबाय थादों नैथि मंगलबार गोथार बाथौ सानाव मेला खुङोब्ला जोङो चिकेन बायदिसिना बा इद चावमिन बायदिसिना हाबा जानाय लोंनाय बायदि मुवाफोर लाफानाय दखान गलाफ्राव बाथौ फुजानि साखाथि बाखाथि होनायफ्राव बेफोरनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो गोनां दं? बेथ' सोरबा लादोंबा बे गोरोन्थि। दुलाराय बाथौ गौथुमा जों बेखौ जेब्लाबो सन्मति होआ बेवहाय जों जेब्लाबो बिनि बेरेखा खारन जोंहा गोथार बाथौ सान खुंनांगौ फालिनांगौ बेखौ गाजा गोमजायै गावनि धोरोमखौ फालिनांगौसो बेवहाय जौयै ओंखामै बायदिसिना दखान पहर होनानै बे दुर्गा फुजा होनाय बायदि राज फुजा होनाय बायदि गुलजार खालामनाया बे बाथौ धोरोमनि खान्थि नङा बेखौ जोंहा गोदोनिफ्राय मावबोफेराखै आरो बेखौ मावनाया बेरेखा समाज बेरेखा धोरोमखौ लानानै मेला खुंनाया उचित नङा बे धोरोम जाया। नाय नोंथांमोनहा ख्रिस्टानफ्रा मालाबा बेबायदि मेला खुङो नामा? खुङा सानसेनो माने बेस आरामसे ज' जालायबाय गिर्जायाव आर'ज गाबबाय बेस इसोरखौ गोसोखांबाय खुलुमलायबाय। मुसलमानफ्रा ईदनि समाव माब्ला बेबायदि बेफार बानिज्य खालामनाय माब्ला बेबायदि मेल मिटिं खुंनाय माब्ला बेबायदि गाजा गोमजा माने मेला खुंनाय बहा नुफेरदों? धोरोम माने धोरोमनिसो खामानि जानांगौ बियो बेबायदि गाजा माने बायदिसिना आबर्जनाखौ धोरोमजों बजबनाया बे धोरोम जाया। दिनैनि बे गोथार सानाव बे जामगुरि जोंनि बे बा राजा
मावखुलियाव जोंखौ दिनै लिंना लाबोदों। जोंखौ नलबारि जिल्लायाव गोदानै बाथौ सिबियारि हिसाबै जोंखौ गोदान आफाद दानानै होदोंमोन। दिनै जोंखौ बेयाव लाइजाम बा मावनो थाखाय जोंनो लाइजाम होदों। दिनै जोङो बर' हारिनि धोरोमखौ लानानै जोङो बाथौ धोरोमखौ सालायलांनो थाखाय जोंनो बिबान होबाय। जोङो दिनै बिबानखौ मावलांनो थाखाय जोङो खाबु जे जोङो बर' हारिखौ जोंनि गाहाय धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। जे जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै जोङो दावगालांनो थाखाय जोङो नाजानांगोन। आरो जोंनि नलबारि जिल्लायाव गोबां फिसा फिसा गामि दोङो। बे गामिफोराव जोङो हाबनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दो बुंनानै जोङो जोंनि धोरोमखौ दावगालांनो थाखाय जोङो गोबां नाजागोन। आरो जोङो जोंनि नलबारि जिल्लायाव मोनबा बियाब दङ। टिहु बियाब, बरखेत्रि बियाब, धमधमा बियाब आरो घग्रा बियाब आरो नतन देहर बियाब। बे मोनबायाव फिसा फिसा गामि दोङो। बे गामिफोराव जों हाबनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै जोङो फोसावगोन, बेखौ जों आसा थियो।